बेला बिस्टोरी B.D चेनेलखौ साबस्क्राइब आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो। खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय। अन्नानै लोगोसे शेयार आरो लाइक। हारसिङै दुखु दाहा सहायनानै दङ, अब्लाबो सोरखौबा सोरनिबा गोसोखौ दुखु होनो थाङा। बे मावरिया गोसोखौ बेसेबां दुखु खस्थ' सहायनानै थाबावनो। बे मिनि खुसि थानाय गोसोखौ गावनो गाव सेनानै गासैखौबो लाजोबो। दुखुआव खोलैना लायो खैफोदाव, अब्लासो खर'आव साननाय फैयो। जेन गोसो थोनाय मोजां मोनलायनायखौ बावलांनो हायाखै होननानै। सोरबा बायदिया मोजां मोनो दान्दिसे समनि थाखाय, सोरबा बायदिया मोजां मोनो अराय समनि थाखाय। जेसेबां नाजाबाय था सोरनिबा अननायखौ मोननो थाखाय, अब्लाबो मोना। दिनै नों सोरनिबा थाखाय गावनि मानसिफोरखौ दुखु दाहा होबाय थादों। नोंखौ सानसे समाव हारसिं खालामना गालांगोन। जिउआव सानसे ओरैबायदि दुखु दाहा फैगोन, मेगनाव मोदै लाबाबो लामाखौ नुनाय नङा।